हर गेजेराव थफ्ला थफ्लि लानानै जों बहा थांनो नागिरदों नै रेल स्टेशनावसो दङ गासैबो फेमिलियानो ओमफ्राय नै ट्रेनाव गाखोनानै जों अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो लासिम हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जा गोबाव जाबायमोन आङो ब्लग भिडिअ होयिया दिनै ओमफ्राय जोङो माबायाव थांनो नागिरदों बङाइगावआव थांनो नागिरदों मोनानि हर गेजेराव थांनो नागिरदों 11टानि ट्रेनजों मा होनो जोंहानि मादैनि फिसाजोनि aaटिमंगल दं बङाइगावआव ओमफ्राय बेयावनो थांनायमोन आरो बे ब्लगा दिनै नङा मा होनो 21 तारिख नङा 20 तारिखनिमोन मोनानि 20 तारिख मोनानि ओमफ्राय हाबाया 21 तारिखमोन दा बेयावनो थांगासिनो जोङो मा होनो ट्रेना 11टानिमोन आरो ओमफ्राय जोङो दा ट्रेन नेगासिनो 21 तारिखै आकाशफोरनि बन्द'मोन नालाय बेनिखायनो जोङो 20 तारिखै हरावनो थांखानाय जादों आरो 21 तारिखै बिदि भारा गारिफोरा बन्द'नो बेनिखायनो ट्रेनाथ' खुला ओमफ्राय बे बङाइगावल' बिजनियावबो नामाथाय बे चिराङावनो आकाशफोरनि बन्द'मोन आरो बेनिखायनो जोङो थांखानाय जादों जोङो साबा जालांदों मा होनो बिनानाव साथाम आइ ओमफ्राय जोंहानि बाबा ओमफ्राय बोराया जोंखौ दोनफैदोंल'सोमोन आरो थांफिनगोन बियो जोङो ओंखाम जाखानानै फुरा रेडि जानानै फैखादोंमोन ओमफ्राय ट्रेन नेगासिनो नै जों मा कालार ट्रेनाथ' येल्ल'सो खोमा लकेल ट्रेन ओइ दे पापाजों बामजाबै दे फाइनालि जोङो ट्रेनाव गाखोबाय मा होनो दा 11टा जाबाय ओइ नै गथ'आ फार्स्ट टाइम ट्रेन गाखोदो उल्था जादोंथ' आरो आंना उल्था जायाखै आं थाङा Hey, haba जानो थाग्राफ्रा सासेयाव नै थेपेसिया फिसा गलांदों पात्ता मोनलायो बिमा बियो साइले फुटुनि कृष्ण होयो ओमफ्राय फुटुनि मोनफैबाय जोङो दा हरनि फैदा जाखो दुता जासिगोनानो हर गेजेराव खारसिगोन मालाय हर गेजेराव आलासि जानो फैनानै बस्ता मोनानि 1:30 जाबाय 1:30 फिथायानो जासिगोन नै हालोदा सिरिंखारग्राफ्रा ओंखायनो बिराद उन्दुबोनो मोनासै नालाय हराव हाबा जानायनि बाथ्राथ' बिराद खस्थ' बेनि गथ'फ्रा एकदमबारे बुथि बुथा जाजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय जोङो हरनि 3टायाव मोनफैदोंमोन मादैमोननि न'आव स्टेशननिफ्राय टेम्पु भारा लानानै फैबाय आरो ओमफ्राय आङो एसे देखायलांसै नोंथांमोनाबो नायलांदो ओमफ्राय नैबे जाबाय आंनि आयं आइनि बिब' असे ओमफ्राय नै बै उनखै थानाया आब' बे आयंनि फिसाजो ओमफ्राय नैबे उन्दैया फिसौला ओमफ्राय नायलांदो होमबा नोंथांमोना लोगोफोर नैबेनो आरो आब'आ एसे नानिनि आथिमंगलखौ देखायनोसै आङो नै बाबुआ ओरैबायदि दुस्थ'खा आब'नि फिसाला मोनायावसो मोजां मोनो सिख्लाफोर बबे जाहानिफ्राय फया नोङो बेसरा बिबार बारगाजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय जोङो दा दुगैनो थांनो नागिरदों आलासिया मोनफैबाय दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों नै गासिबो जमानो सोर दुगैनो थांनो नागिरदों लाइन हिनजाव गोदाना मोनफैबाय दा देखायगोन आङो नोंथांमोननो दैया मोनबाय नै दैमा मोनबाय दैयाबो गुसुथार खोमा दैया माबाथार नै दैया जि साफाखा दुगैगासिनो नै दैमा गाथोनाव ओमफ्राय कृष्ण सानै फैफादो गपिफोरनि जि खावनो
बेनिफ्राय जोङो नै दुगैनानै फैनानै ओंखाम एसे जानानै लाबाय फुंनि ओंखाम आरो ओंखामबो बिराद उखैबायमोन ना ओमफ्राय मोनायावबो जाबावगोन आरो दायो नै ओंखाम जानानै जोङो रेडि जाबाय दख'ना गानबाय नै दा हिन्जाव गोदानखौ देखायनोसै आं नोंथांमोननो हिन्जाव गोदानजों फट' लायनोसै जोंहा जोंना बिनानावा बेनो बिजामादैया बिजामादैलाय बेवहाय जागोन ना बेनो आंना बेवहाय गोदाना समायदों ओमफ्राय नै मादैया जोंना बेनो हिन्जाव गोदाननि बिमाया नो मानो देखायनाङा एथ' मोजां मानसिखौनो ओमफ्राय दादिया बेयो दे हाय होनदो हेल' होन दे आब' उनाव नुगोन ना नाहरलाय आबो आनैमोन ओंखाम जादों गोथाव आनै गोथाव दे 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 राजा गोथाव नै नै आब' सासे बिब' बिनानाव साब्रै खोमा हालाला साब्रै ल'थेना ओंखाम बाथावनो खरसा लाया होननाय लाबाय माथो नोङो लाया जायो नामा नो आंखौबो खेब ओरै इदिसो लादों ना हा आयंमोनखौ खुलुमना हर नोंखौ खेबनो मोनाखैथ' सोरखौ खेबनो थादो दिनैसो नुलायलायबायबा हाथा हामा एफा गोजानाव थाहैनानै फेमिलि सनदों बिसोरो माके स्रायनो आंथ' आंहा दनजिखौ नेनो दे आब'आ बोरै नाहर माथो दनजियाव थावबो थांगोन आनै दनजिखौ मा फट'ग्राफार गैया नालाय आंनो जानसिगोन आरो नोङो दाख्लै मादैनाव थांदोंनो माथो ओइ गावरावनाव अ ओइ फागेबे आं भिडिअ खालामदो दे जाबाय जि जाबाय फैदो जोंहा थाङा लानोसै जिबो नांफोर लादो Aja, betul.
ओमफ्राय लोगोफोर नै मानसिफ्राबो एसे खम जाहांबाय मोनाबाय ओमफ्राय मोनानानै नै बेबायदि नुयो लाइट होनायजों जिलिक जालांनो बिराद मोजां नुखादों दिनैनि भिडिअ'आवबो बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय